खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नगावआव मैदेरनि गोथै देहा बोखांनो हादों। गहपुराव 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बुथारनायनि उनाव बिफाया फासि नांनानै थैदों। भारतआव आयेन बेरेखायै हाबफैनाय 6 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनो हादों। APSC केलेंकारियाव लोब्बा थानाय 14 दायनिगिरिनि जामिननि गनायथि होदों बिजिरसालिया। 1.5 लाखनि बिलाथि जौ जब्द खालामदों। खुमथायनि पस्ट अफिसाव कास्टमारफोरनि एकाउन्टनिफ्राय लाख रां जाख्ल'नाय जाथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नगाव जिल्लानि कसुवा पाहारतली ओनसोलाव शुक्रबारनि फुङाव मासे हाग्रानि मैदेर थैनानै थानायखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मैदेरनि गोथै सह'खौ माइ फोथारनि गेजेराव गोग्लैनानै थानाय हालोदाव बोखांनो हादोंमोन। बे जाथायनि बागै जायगानि थागिबि सुबुंफोरा थाबैनो हाग्रा बिफाननो खौरां हरो आरो बे जाथायनि बागै कामपुर हाग्रा खोन्दोनि मोनसे हानजाया मैदेर थैनायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरनो जाथाय थावनियाव सौहैयो। मख'नो गोनांदि मैदेरा सरासनस्रायै माइ फोथाराव एम्फौ एनला एबा हासार महरै बाहायजानाय रासायनारि मुवाफोरखौ जानायनि उनाव बिस गोनां जानानै थैदोंमोन जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। दासान्दि हाग्रा बिफाना थैनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो दङ। गहपुर महकुमानि सिङाव थानाय सलेंगिगुरि गामियाव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। गावनि 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गोदोना सेरथेनानै बुथारग्रा मृगांका सैकिया मुंनि सासे सुबुंखौ फासि नांनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों। गावनि फिसाज्लाखौ बुथारनायनि सानसे उनावनो बरिगावआव नन्दा बिश्वास मुंनि सासे सुबुंनि न'नि उखुमाव मृगांका सैकियाया फासि नांनानै थैदोंमोन। मख'नो गोनांदि सैकियाया न'निफ्राय बिमा गैयैनि खाबुखौ लानानै गावनि फिसाज्लाखौ उन्दुबाय थानाय समाव खम्बलजों खोबथेनानै गोदोना सेरथेनानै बुथारदोंमोन। फिसाज्लाखौ बुथारखांनायनि उनावनो सैकियाया गंसे स्कुटारजों जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमालांदोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिसआ गोख्रैयैनो नागिरनायखौ जागायदोंमोन, जायखौ शुक्रबारनि फुङाव बिनि गोथै सह'खौ मोननाय जादोंमोन। पुलिसआ मृगांका सैकिया थैनायनि सायाव गावखौनो फोथैनानै लानाय सन्देह खालामदों। भारतआव आयेन बेरेखायै हाबफैनाय 6 बांलादेशी नोगोरारिफोरखौ आगरतलायाव हमनो हादों। हमजानायफोरनि गेजेराव 3 हौवाफोर आरो 3थि आथोननि 3 सोद्रोमाफोरखौ इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै हमनाय जादों होननानै शिलंआव फोरमायदों। बे अपारेशनखौ सीमा रैखाथि हानजा एबा BSF, रेलवे रैखाथि हानजा आरो आगरतला GRP जथायै खालामनाय जादोंमोन होननानै मिथिनो होदों। हमजानायफोरनि सिनायथिखौ बांलादेशी नोगोरारि एगलास मिया, रुबायत हुसेन, जाकिरा, जकारिया, तनवीर आहमेद आरो मोहम्मद मनिरुल हक होननानै सिनायथि होदों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय बिसोर सुबुंफोरखौ आगरतला GRP स्टेशनाव लांनानै गोख्रों सोंनाय फिननाय खालामनाय जादोंमोन आरो बेनि बागै आगरतला GRP स्टेशनाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो हमजानायफोरखौ बिजिरसालियाव थिसननायनि आसा दं होननानै शिलंआव फोरमायदों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन केलेंकारियाव लोब्बा थानाय गासै 14 गावारि दायनिगिरिफोरखौ शुक्रबारखालि जामिन होनाय जाबाय। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे जर'खा बिजिरसालिनि बिजिरसालिया बै 14 दायनिगिरिफोरखौ जामिन होदों। गासै 14 दायनिगिरिफोरा फारियै नन्दिनी काकति, ऋतुराज डले, नीलांजल गगৈ, दीपंकर दत्त लहकर, तीरज कुमार जैन, सौरभ भट्टाचार्य, विकास शर्मा, सग्रधर देखा, विचित्रा गोपाल नाथ, जगदीश ब्रह्म, फारुक आहमेद, अनिल ज्योति दास, ध्रुव ज्योति, हाथी बरुआ आरो हितेश मजुमदार होननानै मिथिहोदों। गासै दायनिगिरिफोरा बिजिरनायनि थाखाय दिनै जर'खा बिजिरगिरिनि बिजिरसालियाव नुजाथिदोंमोन। मख'नो गोनांदि बावैसो सिगां 2 रायजोआरि सिबिथाय मावख'गिरिफ्रा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम थांदोंमोन आरो अजद होनाय नेमखान्थि गैयैनि थाखाय बिसोरनि बेरेखायै बिफाननि हाबाफारिखौ बोखारनो खावलायदोंमोन। मख'नो गोनांदि APS अफिसार आसिमा कलिता आरो ऋतुराज डलेया बिजिरसालिनि खाथियाव थांदोंमोन आरो
रैखाथि बिदोंमोन। बिसोरनि आर'जलाइखौ गोख्रों लानानै बिजिरसालिया बिथोन होदोंमोन दि फैगौ हियारिंसिम बिसोरनि बेरेखायै जेबो राहा लानाय जानाय नङा आरो बे आयदाखौ 14 नबेम्बरनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। बेजों लोगोसेनो गोजौ बिजिरसालिया रायजो सोरखारखौ केसनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि गथायनो बिथोन होदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों मणिपुर पुलिसआ गोबां बिबांनि बिलाथि जौ जब्द खालामदों। मख'नो गोनांदि बे अपारेशनखौ बुधबार आरो बृहस्पतिबार खालि चुराचान्दपुर जिल्लायाव खालामदोंमोन। स्रोद संदाननायनि गेजेरजों चुराचान्दपुर पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि बिलाथि जौ आरो न'आव बानायनाय DIC जब्द खालामनाय जादों। जब्द खालामनाय जौखौ हाथाइनि बेसेनाव गासै 1.5 लाखसोनि जागोन होननानै फोरमायथिदों। खुमथायनि मोनसे पस्ट अफिसाव दावराव दावसि सोमजिदों। पोस्ट मास्टार रिदीप सयकियाया कास्टमारफोरनि बेंक एकाउन्टनिफ्राय लाख लाख रां जाख्ल'नायनि उनावनो बे दावराव दावसि सोमजिदोंमोन होननानै मिथिहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरि रिदीप सयकियाया खुमथायनि मालुवा हाबि दालाइ पोस्ट अफिसनि पोस्ट मास्टार। दायो खारखोमानानै दङ होननानै मिथिनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला सयकियाया खुमथायनि मोन 9 गामिनि सुबुंफोरनि एकाउन्टनिफ्राय गोबां बिबांनि रां जाख्ल'दोंमोन, जेराव मोनफ्रोम एकाउन्टआव लाख लाख रां दङमोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि जेब्ला कास्टमारफोरा गावसोरनि एकाउन्टखौ नायबिजिरदोंमोन अब्लानो रां गोमानाय जाथाया सोराङाव फैदोंमोन, जायनि जाहोनाव थासारिया दुंहाव जादोंमोन आरो भुगिनांनाय सुबुंफोरा डाक बिफाननि बेरेखायै हेंथा दिन्थिफुंनाय जादोंमोन। पोस्ट अफिसाव गावसोरनि रांखौ दोनथुमनाय एकाउन्टनिफ्राय खावजानाय लाख लाख रांफोरा गावसोरनि खस्थ'जों आरजिनाय रां होननानै कास्टमारफोरा अजद होदों। बे जाख्ल'नायनि दायनिगिरि पोस्ट मास्टार रिदीप सयकियानि बेरेखायै थाबैनो राहा लानो दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।